खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब सारन्थाइ गावनायनि जाउनाव गोबां मोसौ मैसो आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मंगलदैयाव सारन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो सासे जोखोम जानांदों। मंगलदै मवामारि सापरिनि थागिबि गबिन्द सोरखारा जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों आरो बिनि उन्दै बैसोनि फिसाजो अनामिका सोरखारा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्ला जनाय रामधनदिखारि गामि पन्चायतनि बुरुसुति कसारि गामिनि फबिन बर'नि मोसौ गलियाव थांनाय फुंनि 4 रिंगासो समाव हरखाबै गोबारै अखा हानायजों लोगोसे सारन्थाइ गोग्लैनानै मासनि मोसौ आरो मासे मैसोआ जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथायजों खमैबो 5 लाखसोनि सम्पथिया खहा जाबाय होनना मिथिहोदों। रामफरबिल दख'रा एबसुआ प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब नार्जारि आरो मालथिरानि नार्जारिनि मुसुखाखौ सावनानै खुद्रिसारदों। रामफरबिल दख'रा एबसुआ प्रहलाद ब्रह्म दावराव देख्रेब नार्जारि आरो मालथि रानि नार्जारिनि मुसुखा सावनानै खुद्रिसारनायनि गेजेरजों एबसुखौ सोंखारिनाय आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दालालि होननानै सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायहरदों। कार्बि आलं जिल्लानि हावराघाट थानानि सिङाव थानाय जमुना गामिनि गोलाव दैमायाव गोजावना थानाय थासारियाव जायगानि सुबुंफोरा सानै सुबुंनि गोथै देहा बोखांदों आरो पुलिसनो खौरां हरदों। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला गोथै सुबुङा हारिसा एबा हारिसायारि हारि जानो हागौ होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं गोथै सह'फोरा दैमानि दैयाव बबेनिफ्राय ओंखारबोयो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसनि सुलुङा बुंदों दि थैनाय सुबुंनि बैसोआ 40 बोसोरसो जागोन आरो आइजोनि बैसोआ 35 बोसोर जागोन होनना फोरमायथिदों। बड'लेण्ड चेम काप 2025 गेलेनाया मैयानिफ्राय जागायबाय। बिटिआरनि गासै मोन 420 भिसिडिसिनि सिङाव गामियारि जोलुर क्लाब गेलेनाय बादायनाया जागायबाय। भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय हास्रां भिसिडिसियावबो थांनाय मैया जोलुर बादायनायखौ बेखेवना होदों एससि बर्डनि मासिगिरि मनुज तातिया। डिमाकुसि साहा बागाननि जन्ता गेलेग्रा फोथाराव डिमाकुसि टि स्टेट क्लाबआ हास्रां डायमन्ड क्लाबखौ टाइब्रेकारनि हेफाजाबाव 3 गलाव फेजेनना भिसिडिसिनि चेम्पियन जायो होनना मिथिहोदों। दासान्दि धुबुरीयाव हारियारि दाङाबाजि जाथायफोरा सोमजिगासिनो दङ। बे समाव सिएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। गोनांथि जायोब्ला हनुमान मन्दिरखौ हरसे रैखाथि होनो आं फैगौ बोसोरनि ईदआव धुबुरीयाव थागोन होनना फोरमायथिदों। रेडिकेल एक्टिभिटी नुयोब्ला शुट एट साइटनि बिथोन होदों सिएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि लीना डलेखौ धुबुरीनि गोदान एसएसपि महरै थिसनबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा धुबुरी दावबायनायनि उनाव धुबुरीनि एसएसपि नबिल सिंहखौ ट्रेन्सफार खालामनानै लीना डलेनो बिबान होनाय जाबाय। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांदों। हरसेनि अपारेशनाव गासै 326 हाथियार जब्द खालामनो हादों। बावैसो दानफोराव बयनिख्रुइबो देरसिन बोखांनायफोरनि गेजेराव मोनसेयाव मणिपुर पुलिसआ सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स भारतारि रौनिया हानजा आरो आसाम राइफलजों लोगोसे मोनबा हायेननि जिल्लाफोरनि बायजोआव मोनसे समावनो हरसे नागिरनाय अपारेशननि समाव गोबां बिबांनि हाथियार आरो गला बारुद जब्द खालामदों। थांनाय मैया चिरां जिल्ला बिजनीनि गामियारिफोरा मोब्लिब बिफाननि बेरेखायै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। रायजो राजाफोरा मोब्लिब बिफाननि बेरेखायै बायदि रोखोमनि स्लगान होदों जायनि जाउनाव हेंथा दिन्थिफुंनाय थावनिखौ दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिथांमोननि अजद होनाय बायदिब्ला मोब्लिब बिफाना थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो माटियापारा गामियाव खान्थि नङै मोब्लिब सिबिथाय होबोगासिनो दङ। गंसे ट्रेन्सफर्मारजों गं
200 नखरफोरनि मोब्लिब जगायना होनायनि थाखाय जोबोद बाङाय भल्टेज जानायनि जेंनाया नुजाथिदों होनना फोरमायथिदों, जायनि जाउनाव मबाइल फनखौबो चार्ज खालामनो हाया। जायगानि एमएलए अजय कुमार रायनो गोबां गोसोखांहोनायनि उनावबो रायजो राजाफोरनि जेबो राहा लायैनि अजद दैखांदों। जुदि मोब्लिब बिफाना रायजो राजानि दाबि बायदियै सप्तासेनि गेजेराव बे जेंनाखौ सुस्रांनो हाया, अब्ला बेवहाय मोनसे गिदिर हेंथा हाबाफारि लानाय जागोन होनना रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिदों। रायमना माहारियारि पार्कनि सेराव बावैसो गोदानै बेखेवजानाय रिस्ट वाटार पार्कआव नोंथांमोना दिनैनिफ्राय फैफिननो हासिगोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेराव बावैसो गोदानै बेखेवजानाय रिस्ट वाटार पार्कखौ माखासे साननि थाखाय बन्द दोनथ'नाय जादोंमोन। बे पार्कखौ रायजो राजाफोरनि थाखाय दिनैनिफ्राय बेखेवनानै होफिननाय जासिगोन। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।